लोगोफोर नोंथांमोननि थाखाय साख्रिनि रादाब लाबोना होफैदों। बे जाहैबाय क'क्राझार जिल्लायावनो जोंनि साखाथियावनो दंथारो अर्थात बर'नि बिटिसिनि मेन उथुमै होनजायो। बे जाबाय डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस क'क्राझार। बेयावहाय बे साख्रिया ओंखारदों डाटा एन्ट्रि अपारेटर। डाटा एन्ट्रि अपारेटरनि बेवहाय मा दङ मा नांगौ बेसेबांसिम नोंथांमोना नायना लादो। लास्ट डेटखौ फार्स्ट टाइम नायगो 15 डिसेम्बरावनो लास्ट डेट जागोन होनदों। बेयो हठात 15 डिसेम्बरावनो रिसिभ जाहैजोबनांगोन बिथांमोननियाव। डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथरिटि क'क्राझार बेनिफ्राय बेखौ रिक्रुटमेन्टखौ हगारनाय जादों। ओमफ्राय डाटा एन्ट्रि अपारेटर जब थायोबा नाम्बार अफ पस्टआ नाथाय सासेल' नांथारगौ। डिउरेसना जाहैबाय नाथाय कन्ट्राक्चुवेलनि 1 इयार अनलि, बोसोरसेनि थाखायल' कन्ट्राक्चुवेल होनदों। नाथाय बेखौ गोसोआव लाखानांगोन ना जोङो कन्ट्राक्चुवेल खामानिया मालाबाबो जोबनानै थाङा। बियो फारि नोंथाङा जुदि मावदावोब्ला बियो लासै लासैनो जालाङो आरो बेनो नेक्स्टआव पार्मानेन्ट जालायलांनि चान्स थायो। दा बेनिल' नङा पस्टआ सोलायलांनो हागौ। अब्लाबो नोंथांमोना जुदि कन्ट्राक्चुवेल मावखानायब्ला बिथांमोननि थाखाय चान्सआ जेबो मावथारैनिफ्राय साबसिन जानानै थायो। बाहाय सेलारिया 12,000 होदों पार मान्थ। बेनिफ्राय एज लिमिटखौ नाय, एज लिमिटआ 38 इयार्सनि बारा जानो मोननाय नङा होनदों। नाथाय जोंहा ST हिसाबै 5 इयार्स रिलेक्सेसन मोनगोन होनदों। इडुकेसनेल क्वालिफिकेसनाबो जोबोद खम, HS पासबानो जागोन होनदों, हायार सेकेन्डारि पास। ओमफ्राय 6 मान्थ डिप्ल'मा जानांगोन होनदों। हठात कम्पिउटार डिप्ल'मा थानाय जानांगोन 6 मासनि, जोबोद खम नांथारगौ। बेयो बयनावबो थाखायोखा। केन्डिडेट मास्ट हेभ एडिकुवेट नलेज इन कम्पिउटार्स एज वेल इन माइक्रसफ्ट अफिस। माइक्रसफ्ट अफिसखौ मोजाङै रोंथारनांगोन होनदों, मोजाङै मावनो रोंनाय जानांगोन होनदों। कम्पिउटार डिप्ल'मा लायोबा रोंखायोआनोखा। सेलेक्सन प्रसेसआ स्किल टेस्ट लानाय जागोन होनदों। हठात कम्पिउटार अपारेटर हिसाबै नोंथाङा माबोरै रोंगौ बेखौ प्रेक्टिकेलि बेखौ नायनाय जागोन। ओमफ्राय भाइभा भइस लानाय जागोन होनदों। बे मोननैखौ लागोन। एप्लाइ खालामनांगौआ जाहैबाय आसाम गेजेट 11 एन्ड मास्ट बि एकम्पानिड उइथ सेल्फ एटास्टेड कपिस अफ सार्टिफिकेट डिप्ल'मा। गासैखौबो नैबे गेजेट 11नि बादियै लानानै नोंथांमोनहा एटास्टेड कपि गोनां गासैबो क्वालिफिकेसननि डकुमेन्ट्सफोरखौ होनांगोन। जेरैहाय बाहाय दङ एज लिमिटनि थाखाय, ओमफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसन, कास्ट सार्टिफिकेट, एक्सपिरियेन्स दंबा जुदि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बेफोरखौ, आरो गांथाम पासपर्ट फट'ग्राफ नांगोन होनदों। बेखौ नांगोन। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट सिजन जाज काम चेयारमेन डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथरिटि क'क्राझार बिनि एड्रेसखौ होनानै नोंथांमोना बेखौ हरनांगोन होनदों। सेल्फ एड्रेस इनभल्भ अर्थात नोंथांनि थाखाय बेक एडमिट कार्ड फैफिननांगौनि थाखाय नोंथाङा अफलाइन जिहेथु ओंखायनो नोंथांमोना खाम सिङाव बेक फैफिननांगौनि थाखाय मोनसे एनभेलप एबा खाम सोनानै बेयाव 5 रांनि रेभिनिउ टिकेट सिथाबना हरनांगोन होनदों। आरो नोंथांनि एड्रेसखौ लिरना होनांगोन आरो बे आरोखि। दा नोंथांमोना जुदि फोथायनाय गैयाबा नैबे अफिसियेल वेबसाइट आरो अफिसियेल लिंक, अफिसियेल एप्लिकेसन माबाखौ नायनांगोन। आरो नोंथांमोना बेनि एप्लिकेसन फर्मखौ जुदि मोनाबाबो बाहाय दंखायो। नोंथांमोना बाहाय एप्लिकेसन फर्माव क्लिक खालामनानै डाउनलड खालामनानै लाब्लानो नुनो मोननाय जाहैगोन बे एप्लिकेसन फर्माव। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियामोन। बे भिडिअनि लिंकखौ नोंथांमोननि थाखाय नटिफिकेसननि एबा नैबे एप्लिकेसन फर्मनि लिंक गासैबो नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोननाय जागोन। बेजों थांनानै नोंथांमोना डाइरेक्ट नायना लाब्लानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा जायफोरा ओरैनो थागानानै दङ नोंथांमोना कन्ट्राक्चुवेलबाबो मावनो हायो जिहेतु, ओंखायनो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। सासेल' नांगौ हिसाबै बियो जोबोद सेक्युर जागोन हिसाबै जोङो एप्लाइ खालामनाङा बे नङा। नोंथांमोनहा ट्राइ खालामोब्ला नोंथांनि सासेयानो नोंथाङानो मोननोबो हागौ ए हिसाबै। अब्ला लोगोफोर आसा खालामो दिनैनि भिडिअ बेखिनियामोन। नोंथांमोनहा जायफोर इन्टारेस्टेड दङ एप्लाइ खालामगोन। चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना नटिफिकेसन बेल थुनानै लायोबा एसेनोसै, गोजोन्थों।